खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि सिबिनायखौ जासिग्रोबाय। गाबोन हादोरा उदांस्रि जानाया 75 बोसोर आबुं जागोन। आजादी की अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै दुलाराय हादोरावनो हर घर तिरंगा हाबाफारि लानाय नुदों। नोगोर सोहोर गामि ओनसोलावबो हर घर तिरंगा हाबाफारिनि हानजा सुरनाय लानायखौ नुनो मोन्दों। ভাৰতৰ সকলো নেতালৈ মই শুভেচ্ছা জনাইছো। যিসকলে স্বাধীনতা সংগ্ৰামত নেতৃত্ব দিছিলে এই সকলক মই কোকৰাঝাৰৰ পৰা আজি আমাৰ শ্ৰদ্ধা জনাইছো। আৰু ইয়াৰ লগতে অসমখনত প্ৰত্যেকটো জিলা, প্ৰত্যেকটো গাঁও, প্ৰত্যেকটো ব্লকত এই প্ৰগ্ৰামটো আমাক অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে আমাক সুযোগ দিয়াৰ কাৰণে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়ালৈ ধন্যবাদ জনাইছো। কোকৰাঝাৰ চহৰখন আমি পিচ চিটি বুলি আজিৰ পৰা 1.5 বছৰ আগত আমি ঘোষণা কৰিছিলোঁ আৰু আজি কোকৰাঝাৰত আমি সেই শান্তি অনুভৱ কৰিব পাৰিছোঁ। অহাকালি আমাৰ কোকৰাঝাৰতো আমি ভালকৈ স্বাধীনতা দিৱস উদযাপন কৰিম। আৰু আজি স্বাধীনতা बिटिआरनि गोजोन सोहोर क'क्राझारावबो हर घर तिरंगा हाबाफारिनि लामा हानजा सुरनाय हाबाफारिखौ मावफुङो। दिनै क'क्राझाराव बिटिसि सोरखारनि बानजायनायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव आजादी की अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै बिटिसि मावख'नि लांगोनानिफ्राय जागायनानै जोहोलाव दैमालु लामा आरो रुपनाथ ब्रह्म लामाजों KDSA गेलेग्रा फोथारसिम हारि धोरोम बासियाजासे हानजा सुरनाय हाबाफारिखौ मावफुङो। बे हानजा सुरनायाव दंफायोमोन क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि MLA लरेन्स इस्लारि आरो गोबां गियानि गुनि सुबुंफोरजों लोगोसे गोबां लाइमोनफोर। लोगोसे क'क्राझार जिल्लानि रायजो राजाफ्राबो बे हानजा सुरनायाव मदद होफादोंमोन आरो हानजा सुरनायाव ओंखारफादोंमोन। गाबोन हादोरा उदांस्रि जानाया 75 बोसोर आबुं जाफुंगोन। बिटिआरनि गोजोन सोहोर क'क्राझाराव जेरावबो जेरैबो तिरंगा बिरनायखौ नुनो मोन्दों। न'खर न'खर तिरंगा बिरहोनायखौ नुनो मोन्दों। हानजा सुरनायनि गेजेरजों बयबो तिरंगाखौ लानानै माहारियारि फिरफिलाखौ लानानै हानजा सुरलाङो। नायगिरि नोंथांमोननिसिम बड'लेण्ड पाब्लिक रादाब नखरनि जानानै उदांस्रि साननि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।